बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा सान बिजाथिलाइ गथायनायनि बादायनाय रोजा रोजा मददगिरिफोरखौ लानानै सोमोनांहोनो नाजादों बिजाथिफोरा उदालगुरियाव BPF-UPPLनि बिजाथिलाइ हादोरसानाङैनो बियाब बिजाथिलाइ गथायनायनि दोहौ नुनो मोन्दों। नोजोर बोथावना जादों उदालगुरि जिल्ला बिसायख'थि बिबानगिरिनि मावखुलि उदालगुरियाव NDAजों मदद होजानाय बिजाथिफोरा नमिनेशन बिलाइ गथायबाय। गुबुन फारसेथिं बेरेखा दोलो UPPLनि बिजाथियाबो नमिनेशन लाइ गथायबाय। 45 नं फेरगाव बियाबनि BPFनि बिजाथि महेश्वर बर'आ बिजाथिलाइ गथायबाय। रोजा रोजा मददगिरिफोरखौ लोगोआव लानानै गेदेर रेली दिहुनना बिजाथिलाइ गथायो BPFनि बिजाथिया। बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव BPFनि जानानै मदद खालामफायो बिश्वजित दैमारि बिथाङा। बिजाथिलाइ गथायना गावनि देरहानायखौ रोखा होनानै दाबि फोरमायो महेश्वर बर'आ। दिनैनि थारिखआवथ' गोबां रायजो राजानि जि मोनसे खहारि बेखौ नायनानै जोङो फ्राय 70-80 जोङो मोनगोन। निश्चय जोङो मिजिं खालामो जोङो गोबां भटनि बेब'थानाव जोङो देरहाखागोन। फारसेथिं 42 नं टंला बियाबनि BJP बिजाथि बिकन चन्द्र डेकायाबो गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। बिश्वजित दैमारिनि बाहागो लानायाव गाजा गोमजा थासारिनि गेजेरजों गेदेर रेली दिहुनना उदालगुरि जिल्ला बिसायख'थि बिबानगिरिनो गथायो बिजाथिलाइ। बिथाङा 4 NDनि बिजाथिनि देरहानायजों गोदान उदालगुरि मोननो थांगासिनो दं होननानै बिबुंथि खालामो। অনাগত দিনত আমাৰ সন্মিলিত শক্তিৰে আমাৰ যে চাৰিজন প্ৰতিনিধি আছে সকলোৱে বিজয় নিশ্চিত। এই 4জন প্ৰতিনিধিয়ে আমি নিশ্চয় উদালগুৰি এখন নতুন উদালগুৰি পাম বুলি মই আশা ৰাখিছোঁ। गुबुन फारसेथिं दिनै फेरगाव बियाबनि UPPLनि बिजाथि नेरसोन बर' आरो माजबाद बियाबनि UPPLनि बिजाथियाबो नमिनेशन बिलाइखौ गथायो। 45 नं फेरगाव बियाबनि UPPLनि बिजाथि नेरसोन बर'आ बिजाथिलाइ गथायना गावनि देरहानायखौ 100% रोखा होनानै दाबि फोरमायो। जोंनि शुभाकांक्षिया जोंखौ जेरैबायदि मदद होदों गोमोथाव दा बेखायनो आसा फारिनाय थादों जानो गोनां 2026 मायथाइनि जिथु आसाम बिधान सभानि माने बिसायख'थि बेवहाय जों 100% देरहागोन। फारसेथिं 47 नं माजबाद बियाबनि UPPLनि बिजाथि रबीन्द्र बसुमतारियाबो दिनै गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। रोजा रोजा मददगिरिफोरखौ लानानै सोमोनांहोनो नाजादों UPPLनि बिजाथिया। रंजा बाजा थासारिनि गेजेरजों माजबाद बियाबनि UPPLनि बिजाथि रबीन्द्र बसुमतारिया गावनि बिजाथिलाइखौ गथायो। देरहानायखौथ' आं दिनै 100आव 100% लादों खारन BPFआ थांनाय 20-22 बोसोर बे समस्थिनि थाखाय जेबो मावनो हायाखै। बेखौ रायजो राजाफोरा एबाराव माने सोलायनायनि मोनसे गोसोजों रायजो राजाफोरा बयबो दोलैनो गोरै आंखौ मदद होदों। फारसेथिं 49 नं टंला बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि जयन्त राफायाबो रोजा रोजा मददगिरिफोरखौ लोगोआव लानानै गावनि बिजाथिलाइखौ गथायो। फैगौ 9 एप्रिलाव थि जागोन बिसोर बिजाथिफोरनि खाफाल। उदालगुरिनिफ्राय उपेन दैमारि आरो साबाय बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।